उनाव मा जागोन होननानै आं गोसोआव हाबनानै हराव गाबो आङो। थाइसे थाइनै थाइथाम थाइथामल'सै आबैनिया हाथाया। आदै बाजारिया बेजों आदै बाजारि सुमन बिमाया। फाइनालि आङो दिनैनि बे माने बैसागो बोथोराव आङो मोनसे मोजां भिडिअ लाबोनो नागिरदों, जायनि जिगुदि आङो मा होनो संसाराव गोथाङै दोङो। आं नुनो मोन्दों, नोंथांमोनजों रायज्लायनो मोन्दों, नंगौना नङा? नोंथांमोनखौ इन्जय खालामनो मोन्दों। टें टेने आबै आबैनि हाथाया माबायदि जाखोलै सयथि देलाय आबै हाथायखौ नायनो नै हनै हि होन हि हाथाय गैलाब्रा, हाथाय गैला गैला। आरो थाइलेण्डआव थांबाय, गोजान गोजान देशाव थांबाय हाथाया आबैनिया, बेलेगा खावनानै लांबाय। मालाय इसोरा होबाय, इसोरानो लांफिनबाय। येस बरिया, इसोर होबाय नालाय, इसोरानो होदोंमोन, इसोरानो लांफिनबाय। गावसोरनो होदों, गावसोरनो लांफिनदों। माथो संसाराव बेबायदिनो आरो मा होनो उजिदोंब्ला सानसे समाव थैफिनखागोन। माथो बेखौ बुस्थुआबो गावसोरनो होदों, गावसोरनो लांफिनगोन। फा माथो गावखौ इसोरनो गथायनांगौ आरो गोथाङै थासान्दि मिनि खुसि थानांगौ आबै, नंगौना नङा? आरो गावसोर लांनो सम जाबा गावसोर लांबालाय थांगोन। माथो होमबाबो हारसिं माब्लाबाबो गोसो दाजा, नंगौना नङा? इसोरा लाङोब्लासो थांगोन, बे इसोरनि इच्छा गासैबो ना आबै? बरिया। बिथाङा जादों जोंनि मादारनि बिमा आबै, आबै असे। आंनि बाबानि मादार फादाराथ' सिगाङावनो गोमालांबाय, बाट जेबो नङा, जेराव थाहैदों बेयाव आलो गोजोनै थाहैथोंसै। बाट आबै दासिमबो दङ ना आंहा आबै, आरो आबौ दंबावसो। आबौखौ नायनो फाइनालि देखायनोसै आं आबौखौ। माबायदि बबानि बिबै। औ ओमफ्राय ओइ आबै, आबौखौ थुखैदों ना थुखैयाखै? दाख्लै थुखैबाय। दाख्लै थुखैबाय? साला इसां गिदिर जाबाय, दुगैना लानो रोङा न' इयो। साला दासिमबो थुखैबाय थानांगौ ना आबै? बोराय मांग्रां गग्रबना थाबायबा बियो। बोराय मांग्रांग्रां दाबो थुखैनांगौ फाग्ला ना आबै? दाख्लै फिसौला थुखैलांदों। माबाया रना, रना वाव, नै खानाय सिनबाय, दारि सैबाय, वाव, आसुगुर हाजोबबाय। वा आसुगुरबो हाना होलायदों? हाना होजोबलांबाय, ओमफ्राय थुखैनानै थांबाय। थांबाय र' फाइनालि आबौआ सिखारनो हाया। येस आबौ, बोरै खबरालाय आबौ? बोरै सिखारनो हाया? दे बिदियावनो बेयावनो था, जेबो नङा। मा एसे साफा जाना दोङोलै आबौ। खिनो होननायखाय रावबो थिखांनाय गैया होननानै बुदों दायो। बुदों? मानो? जानो खिथानो हाया, दायबो गैया। बुमारनाय? आयो बुबाय बुबाय। आबौ, आबौमोननि थाखाय बेसेबां खुसि आं। आबौ सानसेबा साननै दिनगोन इसोरा। औ गावसोर खुसि मथनबा। औ खुसि मथन गैला, ब्लद ब्लद। औ रावबो खबर मोनला, रावबो खबर मोना। नंगौ आबौआबो सैथो बाथ्राखौ बुंदों। इसोरा लांनो गोसोब्ला नों हाजार थाखोमा, हाजार खारखोमा, हाजार आंहा गाबोननो थैथारनोसै होननानै नोङो खारखोमाबाबो आयखां बायखां जाब्लाबो नों खारग'नाय नङा, मिथिबायना? गनायाव गैया माब्लाबाबो। नाथाय नाय आबौआ बे बाथ्राखौनो बुंदों, इसोरा सानसेबा साननैल' दोनो होनदों। मानसिनि जिबन थास' बिलाइनि दै मालानि हमायाव बार फैनानै मा होनो बुस्लिंलांगोन आबौ, रावबो मिथिया। स्लिम स्लिम डाइरेक्टखा, नुनाय नङा, नुस्लाबनाय नङा आरोना। सोर हिनजावजों मोसानाय? जानलै एक्ट्रिसमोननो सोरबा। औ सोरबा। ओंखायनोथ' एक्ट्रिसमोन नो एक्ट्रिस बर' फिल्मनि। नुवाखैबा बेंग्रि। बिंग्रि खनसे होनबावलै आबौ। नुवाखैलै बियो बेंग्रिसो। आबौआ आबैजों फंसे मोनबायनो खावलायाव। नै आंथ'बो बुयो। आन्थुआवबो मानो? बुयोलै बियो। मानो? दाय गैयाबाबो बुयो। दाय गैयाबाबो होद। र' हालमाजिनो खिथानो हानांसिगोन। हालमाजियालाय मा खालामगोन आबौ बेखौ? गस्ला होथोंनाय दमा दमफै। उनथिंनिफ्राय। औ। बादनासो जागोन बेना हालमाजिजों। माथा गरमसो बे बोराया। आय दाय थैखागोन। माथाबो गरमनो। माथा थिग गैला। जा जा जा। लांग थाइब्रै नैनो सानदों खोलाय थाइथामल'सै थाइथामल'सै नैनो थाइसे थाइनै थाइथाम थाइथामल'सै आबैनिया हाथाया जोंबो जोबनानै लाबाय। बेदर दरनैसो अरनानै था। बेदर दरनैसो अरनायनि मा होनो ल'सो दोनदोंसै जाहैबाय हाथाइखौ। इसोरा। इसोरा। बाराद्राय हाद्राय नङा होननानै दोनदों आरो। औ। ना खर' अख्रेबनो। औ। माबोरै मोनलायनाय? हा? आबौदों नोंदों। ए, माब्रै मोननो आं मोनामोन। माबायदिथो मोननाय? बै आदै खान्यानि हिनजावा आदै बाजारिया बेजों। आदै बाजारि। सुमन बिमाया। नामाबो बाजारि थालायो ओमफ्राय। सुमन बिमाया। औ। बुरैया। औ। बेजों नोंस्रा नोम्बैजोंसो आंखौ बरायनानै लाबोदों। ए बाबानि जोंहा बाबानि आइमोना मा आबैमोना? औ। नोंस्रा नोम्फानि मा होननानै बरायना लाबोखो? ओरैनो बेब्रा। मा होननानै? बेलेगाव थांबा गोदाव सोराव जागोन, बेयावबा हारसिं बेलेग जाबा हारसिं जागोन होननानै बुंबाय आरो। औ। हारसिं मोनजोबो हा हु दंखायो होननानै। हा दङमोनबो मोनजादोंबो। मोनजादोंबो मोनलोंदोंबो। मोनजादोंबो मोखां नायलायलाय। औ। दा नै बोरायासो मा बरारो बिदि बेमार जानानै थाखो मिथिला आरो। औ। होमब्ला सारजाला खालामनानै दोनखोथाय बे बोरायखौ बिराद दुखुसो मोनो आं। बेबायदिनो मालाबा समाव ओंखामबो उखैया दैबो गाङा सिन्था नांखांफ्लाङो। नांगोनथ' आरो 7 बोसोर गाहाम गोग्लैसोनानै थानाय। दुखु फैयो। दुखु मोनो जायबाबो। दिखार नांखांबा थैदो नोङो मानो बिदि जानानै थाबाय थाखो होनना बुङो। आरो थैगोन थैनानै थांबा बिखाव दावदाब थागोन। बेखौनो गोसोखांबाय थागोन। गोदोनि मावनाय दांनाय जानाय लोंनायफोरखौ। औ। गोसोआव हाबगोन फैगोन। ओरैबायदि मावोमोन ओरैबायदि दाङोमोन ओरैबायदि जायोमोन ओरैबायदि लोङोमोन। औ। बेफोरबायदिखौ गोसोआव फैगोन आरो। औ। थैना थांबाबो। औ। दा खस्थ' मोनदों नालाय थैजानो लुगैदों आरो। बेसेबांखौ सहायबावनो। औ। हरनि साननि। हरावबो बोखांनांगौ सानावबो बोखांनांगौ फुथुनांगौ। खि हासुदै सुनांगौ। सानफ्रोमबो ना आबै? सानसेबो खालि गैया। आबैनि जायगायाव बेलेग मोनबोला खारन आबै माबा आबौखौ बेसांखिनि जोथोन लायामोनबो जानो हागौ। नाथाय आबैया ओरैबायदि आबौखौ अन्नायनि गेजेरजों मा होनो जोथोन लाबोबाय 7 बोसोर खस्थ' खालामबोबाय। आं अनो आबौ आं मालाबा हराव बोखांनानै मोदैबो गयो आङो। थैनोबो थिनो मोदैबो गयो। मानो इसिबां मोजां देहाखौहाय अकस्मात बेबायदि खालामनांगौ होननानै ना? जोंहानो मालाबा हराव बोखांनानै गोसोखाङो थैनो थिनदों आं। आं थैनो थिनबाय। होमबा बोराया बेमार जाबाय। थैनो थांबा आंनि गोसोआ उनाव मा जागोन होननानै आं गोसोआव हाबनानै हराव गाबो आङो, हराव गाबो आङो आबौ। हराव गाबो आं, मेगना मोजां गैला। मोदै गबाय थानानै दुखु। फिसाफ्रा खि हासुदै सुनाय बायदि सुनायखौ दाख्लै फिसालाया बुंबाय, नोमाया गस्ला गिन्दि दिहुनदां, मैयाबो दिहुनदों फिनदों नै दिनैबो खिलाजोब्बाय नांलाजोब्बाय गस्ला गिन्दि गोदानावबो गामसा गोदानावबो नांलाजोब्बाय। नोमाया बुंबाय आइया सुनो नांला, एसे हामा नांलाजोब्बाय गस्ला मानि गारहैदो, गांनै जि गारनायनि जेबो नङा, गांथाम जाबाय दे आबौ गारनाया, बनाय गांसे गारनांबाय, गामसा गांसे, गस्ला गिन्दि गांसे, गांथाम गारबाय, गारहोबाय नोमाया। आंनि दुखुखौ रावबो मिथिला। जेबो नङा दे आबै, गोसोखौ हमथानानै था, मिथिबाय आबै? गोसोखौ हमथानाया मोनसे समाव गोजोन लाबोयोनो आबै। जेब्ला नों हमथानानै धोरजो खालामनानै मा होनो थाबाय थागोन, अनज्लायनानै थागोन, मालाया नोंखौ नायनो बाबाबो, मालाया नोंखौ मुगैब्लाबो नोङो जुदि सिं जानानै गोरोबनानै थायोब्ला जिखियानो बुंथों मालाया, मा होनो गोसोखौहाय दुरबल खालामनाङा, नारभास खालामनाङा आबै। इसोरा अनामोनब्ला मा जागौमोन? बै समावनो थैनानै थांगौमोन। नाथाय आबौखौ अननो, आबौखौ जोथोन लानो दोनबाय, बेखौनो साननानै लानांसिगोन आबै। बेखौनो गोसोखाङो आङो मालाबा, रायोबो देथारगोन मागोन होनना बुङो आं। ओमफ्राय आं उनाव आरो गोसोआ गाबखांफैयो। माथो खालामनो आरो, जिखुनु जाया मानसिया रागा जोङोब्ला अनेक सानफ्लाङो लोगोफोर। बेफोरखौ आबैनि बाथ्राया मा होनो देथारनाय माने गाज्रि नोजोरजों नायनानै माब्लाबाबो देथारनो होननानै बाथ्राखौ बुङाखै आरो रायाखैबो। खारन मानि थाखाय होनबा जायबाबो मा होनो जाय सासे मानसिखौनो गोग्लैसोनानै थानाय, खिनोबो हाया, हासुहैनोबो हाया, थाबायनोबो हाया, सिखारखांनोबो हाया, बेखौ ओरैबायदि जोथोन खालामबाय थानांगौब्ला जाया जोथोन खालामदों बेसो मोनथिदों। बे जोथोन खालामग्राया सानफ्रोमबो बेखौनो मावबाय थानांगौब्ला जायबाबो दुखु मोनगोन आरो बोराबफ्लांगोन, बोराबफ्लांनानै आरो बुंफ्लांगोनबो। नाथाय गोसोआव दुखु थायो आरो मा होनो बेखौहाय बे जा बाथ्राखौ बुंदों बे बाथ्राखौ माब्लाबाबो मावा आरोना। अब्लाबो मानो दुखुजोंहाय बुङो, थैनोबो रोङा, मानो बेबायदि जाबाय थाखो, बेबायदि थास्लाय स्लाय सिखारनोबो हाया, जानोबो हाया, ओंखारनोबो हाया, बिसिनायाव गोग्लैसोनानै थास्लाय स्लाय दुखु खालामस्लाय स्लाय थैनायानो स्रा जागोन, बेबायदि बाथ्राखौहाय जायबाबो सानफ्लांगोन। नंगौना नङा आबै? बुंफ्लाङो, बोराबफ्लाङो। दायो आबौआ गोग्लैसोनानै दङ, अन्नानै प्लिज माबा मोनसे जेनेबा थाखा फैसाखौ नङा, गोसोजों आबौ आबैनि थाखाय 1 सेकेन्डबाबो, 2 सेकेन्डबाबो, 5 सेकेन्डबाबो, 1 मिनिटबाबो इसोरनिसिम प्रे खालाम, जाहाथे बिथांमोना रुजु रुमु मा होनो रुजु रुमु संसारखौथ' जानोनो हाखाला, बाट आबैनि सायाव नोंथांमोना लोगोसे था। खारन मानि थाखाय होनोब्ला आबैया आबौखौ जोथोन लानायाव एसे बोर मोननाय बायदि आरो बोलो मोननाय बायदि ना आबै? बोलोखौ मोनफिनगोन। दा जिखुनु जाया गाइसमोन, आं भिडिअखौ गोलाव खालामला, एसेनोसै ना आबै। बाय बाय होनदो दे, दे इसे आबै बाय बाय होनहर दे, बाय बाय दे, बाय बाय दे आबौ, बाय बाय होनलाय, बाय बाय, बाय बाय, मोजाङै था दे आबौ दे। औ लोगोफोर भिडिअखौथ' खालामखाबाय आं, मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो, शेयार खालामना हो लोगोफोर। बेबायदि आबौ आबै अनसुलि अनसुला माब्लाबाबो मोननाय नङा जोनोमाव। खारन मानि थाखाय होनबा दुखु खस्थ'नि गेजेरजोंबाबो ओरैबायदि अनलायनानै दंगासिनो दङ, हेफाजाब होलायो मालाय ना। बिदिब्ला भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय हा, बाय बाय।